खुलुमबाय बयनिसिमबो बैसुमुथि फोरबोनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बैसुमुथि फोरबोआ बाथौ धोरोमनि नैथि फोरबो। गोबाङा बे फोरबोखौ आमथि फोरबो होननानै बुङो। बे फोरबोआव बबेखानि रंजानाय बाजानाय जाया। बिमा बैसुमुथिनि मुङै बे फोरबोखौ खुंनाय जायो। जोनोमनि गुदियानो जादों बिमा। बिमानि गोरबोनिफ्रायसो जिब जिबिया जोनोम जायो। बुहुमनि सा बाहागोआव बिफां लाइफां एबा जोंनो नांनाय बायदि फिथाइ सामथाइफोरखौ बे बुहुमनिफ्रायनो मोननो हायो। थांना थानायनि बेलायाव हायानो जोंनो खावब्रैनि खावथाम अबदान होदों। बेखायनो साननो गोरों सुबुं समाजा हाखौ बिमाजों रुजुनाय जादों। जोंनि हिन्जाव माहारिया जेरैहाय जोनोम होनो हानाय गोहो दं, बेबायदिनो बुहुमाबो बिफां लाइफां रज'होनो हानाय गोहो दं। बेखायनो हाखौ बिमा बैसुमुथि होननानैबो बुंनाय जायो। बाथौ धोरोमाव आइजो माहारिखौ एखुथायै गोजौ मासि होबोनाय जादों। बेबायदिनो बाथौनि साबा अरायथा मोदाय गुरु आइलें, आग्रां, खैला, सानजा बोरालि, राजखुंग्रि, बे साबा मोदायफोरनि मादाव बैसुमुथिनि मुङै एखुथायै बावनाय जायो। मानोना हा नङाब्ला जोंनि थांनानै थानायानो नंखाय। सोरजिनि समायना मुस्रि आरो मावगोमाया हा नङामोनब्ला नुजासारनो खाबु मोननाय नङामोन। बेखायनो हाखौ बिमा होननानै साननाय जादों। साफा आइजोआ जेब्ला जोनोम होनायनि सम आरो जायो, अब्ला जायखिजाया खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थायो। दायो बेनि सायाव गुवारै बुंनांगौ गैया। हायाबो बेबायदिनो बिफां लाइफां रज'होनो थाखाय मोजां मोनसे खाबु सम फैयो। बेखायनो जाहाथे बे बेसादा मोजाङै रज'नो खाबु मोनो एबा रज'नायाव जेबो हेंथा मोना, बेनि थाखाय जों हायाव आसार दानाव सानथामाव जेबो खामानि मावा। बे मोनसे बर'फोरनि फोथायथि। मानोना बै समाव हाया अखा दैजों बिफां लाइफांनि बेगरफोरा हायाव गोग्लैनानै रज'नो मोजां जायो। बिफांनि बेगरा गोरलै गाजा हरनाया खामानि मावोब्ला गाज्रि जानो हागौ। बेखायनो जोङो बे सानथामाव हानि सायाव जेबो खामानि मावालासिनो थायो। आथिखाल आथालनि सुबुं समाजा जायखिजाया गोजाम खान्थिखौ मोजां एबा गाज्रिनो जाया मानो गनायनानै सोलिनो गोब्राब मोनो। बेखायनो सुबुंनि आसार खान्थिखौ लाखिनो थाखाय धोरोमनि दहायनि गोनां जानानै फैयो। बेनिखायनो बे गोथौ बाथ्राखौनो धोरोमजों सरजाबफानानै होदों, जायखौ जों मिथिस' हायै साननिफ्राय बर'फोरा आनलायनो फालिबोदों। नाथाय आथिखालाव सानस्रि ओंखारबाय, बिदान्थिबो नुजाबाय। बेबायदिनो जायखिजाया बाथ्रानि ओंथिखौबो दिहुनबाय। जोंनि आजौ आजै फोरोंलांनाय नेमखान्थिखौ आथिखाल आथालनि सुबुंफोरा ओंथि गोनां नोजोरै नायबिजिरनो हमबाय। जोंनि सुबुं समाजाव आइजोनिफ्राय जोलै एरो। बेबायदिनो बिफां लाइफांनि एरनाया सोनारो बुहुमनि सायाव। हा नङाब्ला बिफां लाइफाङा बबेयाव रज'गौमोन? जोंबा बबेयाव थांनानै थागौमोन? जिहेथु हायानो जेनिबो गुदि, बेखायनो हाखौ बिमा होननानै बुंनाय जादों। हाखौ बिमा साननायखाय
गुबुन फारसे सुबुं आइजोआ सानफ्रोमबो मोनसेनि खामानि मावबाय थायोखाय जेरैहाय जानाय लोंनाय उन्दुनाय खिनाय हासुनाय मासि जानाय आरो गथ' जोनोम होनो हानाय। बेखायनो बर'फोरा जायखिजाया आइजोनि ओंथि फोरमायनो मोनसेनि बिबांखौ बाहायो। बेखौ नोजोर होनानैनो आसार दाननि 7 सानखौ बारहोनाय जायो आरो 8, 9 आरो 10 अक्ट'खौ जों हानि सायाव जेबो खामानि मावनाय जाया। मानोना हानि सायाव बिफां लाइफां रज'नो नांगौ। थारैब्ला हाया सुवा जाया, नाथाय धोरोमनि बोसोनखौ नेवसिनानै खान्थिनि बारगा हाबा मावब्ला सुबुङासो सुवा एबा बादुवा जायो। बे बादुवा जानायनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो मख'नाय सानथामाव जेबो खामानि मावनो नाङा। धोरोमनि दहाय इयुन जोलैखौबो बिदान्थिनि फाखनाव गोग्लैनानै खामानि मावनो दाहो। बे सानथामाव खामानि मावब्ला जोङो बोराइ बाथौनि नुनो मोनै लावथिजों जोंनि सोलेराव सानाय गैयै साजाखौ जोंनि जिउआ इयुनाव रुजुननांगोन। बै सानदाखौ दोननायनिबो गोथौ ओंथि दङ। जों जोंनि आइजो समाजखौ एबा हिन्जाव माहारिखौ मोनथाम महराव मोननो हायो। बिसि महरै, बिमा महरै आरो फिसाजो महरै। बे हिन्जावनि मोनथाम अबस्थाखौ नोजोराव लाखिनानै आसार दाननि 8, 9 आरो 10 अक्ट'खौ गोथारै लाखिदों। बिमा बैसोमुथि फारसे सिबिनाय दिन्थिनो थाखाय सानथामाव जोङो हानि सायाव खामानि मावनाय जेरै खदाल जावनाय, हा जावनाय, हालेवनाय बायदि जाय खामानिफोरखौ जोङो मावब्ला हानि सायाव साजा होनाय बायदि मोनदाङो, बेबायदि खामानि मावनायनिफ्राय जों गोजानाव थानो नांथारगौ। मानोना धोरोमनि बोसोन आरो आसार खान्थि नेमखान्थिखौ फारि फारि फालिलांनायानो थार धोरोम फालिगिरिनि आरो असे इसोर सिबिसुला सुबुं जानो हायो। आरो अब्लानो जों नुनो मोनै इसोरनि थार अननायखौ मोननो हायो। हे बाथौ बोराइखौ गोरबोजों मोजां मोनग्रा सुबुं, नोंसोरो इसोरखौ मोननो नाजानायनि आगोल जोङो धोरोमनि आसार खान्थिखौ आरो बोसोनखौ फालिनो नाजाग्रो। बेफोरखौ रोखायै फालिनो हायोब्लानो जोंनि खाथिनिफ्राय खाथियाव इसोरा फैथारगोन। बेफोरनि अनगायैबो हाया जोंनो माखासे बोसोन होदों, जायखौ जोङो सोलोंनानै लानो गोनां दं, जायनि गेजेरजों सुबुङा धोरोमनि लामायाव आगान सुरनायाव मदद होयो। बिमा बैसोमुथिया बाथौनि 7 मोदायगुरुफोरनि मादाव सासे, जायखौ आइलें हायलें होननानै आगोलावबो मख'बोखाबाय। बियो गाव जेरै अनसुलि, बेनि अननायनि सिमा गैया। बिनि अननाया सोरगोनि अननाय। बियो गेदेर उन्दै राजा फोरजा गोनां गैयै धोरोमसुला पापी रावखौबो बासिया, मुगैया मुजुवा। गोथां समाव जेरै बयखौबो समानै अननाय होयो, बेबायदिनो थैनायनि उनावबो बे हायानो बयखौबो गावनि बिखायाव बजबनानै आलो गोजोनै दोनो। जेसेबांखि बुङा मानो जों रावबो बयखौबो समान मेगनै नायनो हाया। मानोना सुबुङा सुबुंखौ अननाया सिमा गोनां आरो आद्रा अननाय। बेखायनो जोङो आइलें मोदायनिफ्राय बयखौबो समानै अननो हानायनि गियानखौ सोलोंनो हायो। हाया सहायसुलि, बेनि सायाव जेसेबांखि खामानि मावा मानो, जेसेबांखि बेखौ खामानियाव बाहाया मानो, हाया माब्लाबाबो हाया एबा मेंनाय, सानाय एबा दुखु मोननाय
फोरमायालासे सिरियै सहायनानै सुबुं एबा जिउ जुनारखौ गोसारनायाव हाजासे मददसो होबोदों। बेबायदिनो जोंबो बिमा बैसोमुथिनिफ्राय सहायनाय आखुखौ सोलोंनो नांगौ। सहायनाया फैयो सिबिनायनिफ्राय, आरो सहायनाया जेब्ला साफा सुबुंनियाव थागोन अब्ला बै सुबुङा जेब्लाबो जायखिजाया खामानियाव देरहासार जानो हायो। बे सहायनाय आखुखौ जोङो बयबो आजावनो एबा लानो हानो नांगौ। धोरोमनि बेलायावबो जोङो सहायनाय गोसोखौ नांगौ। गसाइनि साजाखौ एबा जायखिजाया दुखुखौ जोङो सहायनांगोन। अब्लासो जोङो सहायनायनि गेजेरजों दुखुनिफ्राय बारग'नायनि राहा एबा मोगा मोगि जानो हानायनि राहाखौ सानखांनो हागोन। जुदि सानखांनो एबा आगोर नागिरनानै मोनाब्ला जों गावखौ गसाइनि खाथियाव बावगारनो नांगौ। अब्ला गसायानो जोंनो आगोरखौ हरगोन। बिमा बैसोमुथिया बयखौबो अनसुला जानो जोंखौ फोरोंदों। बिमा बैसोमुथिया जों बयखौबो समान नोजोरजों नायनो गियान होदों। बिमा बैसोमुथिया बयखौबो सहायसुला आखुनि जानो गियान होदों। रागा जोंनो बाव नाथाय निमाहा होनो दाबाव होननायनि गियानखौबो जों बयबो मोनदों हा बिमानिफ्रायनो। एसेनोसै, गोजोन्थों। जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनो खावलायहरबाय।